मर्निं टु अल बड' क्राइम निउस 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बाक्सानि गोदान ट्राइबेल रेस्ट हाउसखौ बेखेवदों मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म। आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ आसामनि बाक्सानि कक्लाबारि केशब न'आव गोदानै लुफुंजानाय माल्टि स्ट'री ट्राइबेल रेस्ट हाउसखौ बेखेवनाय जायो। WPT फान्डनिफ्राय 2 कौटि रांनि अनसुंथाइजों लुजानाय बे बिल्डिंआ बायदि रोखोमनि हाबाफारिफोर आरो हाबाफारिफोरनि थाखाय मोनसे जायगा होननानै ओनसोलारि सुबुं समाजनो मुलाम्फा होगोन होनना मिजिंथिनाय जादों। बेखेवनाय हाबाफारियाव BTCनि बुंथिगिरि कातिराम बर', MCLA मन्टु बर', UPPLनि जिल्ला आफादगिरि खिरवाम दैमारि, नेहाथारि बिजु बार कछारी, ब्लक आफादगिरि बिपुल बर' आरो एबसु CKPC BCSनि दैदेनगिरिजों लोगोसे आसाम सिबियारि आरो हारिनि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। नैथि खौराङावनो दङ क'क्राझाराव जारिमिनारि बिधान सभानि जथुम्मानि लाहार फाहारखौ नायबिजिरदों आसाम चिफ सेक्रेटारिया। आसाम गाहाय नेहाथारि रबि कटाया 17 फेब्रुवारियाव BTCL क'क्राझाराव जानो गोनां आसाम बिधान सभानि जानो गोनां बाजेट जथुम्मानि लाहार फाहारनि गुवारै नायबिजिरो। बे जथुम्माया जारिमिनारि जागोन मानोना बेयो गिबि खेब जेब्ला आसाम आयेन आफादनि जथुम्माया हादोरसानि राजथावनि बायजोआव खुंजागोन। बे सावरायनाय जथुमनि समाव कटायाव जथुमखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय सांग्रां बिथांखि लानाय आरो गोख्रोङै गोरोन्थि गैयै मावफुंनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। बिथाङा BTCनि गाहाय नेहाथारि आकाशदीपखौ सोमोन्दो गोनां बिफानफोरजों गोरोबलायनानै गासैबो लजिस्टिक लाहार फाहारखौ थि खालामनो बिथोन होदोंमोन। बे जथुम्माया आसामनि थाखाय मोनसे मख'जाथाव हाबाफारि आरो कटाया गासैबो बिफानफोरखौ बाहागो लानाय आयेन दागिरिफोर आरो गेदेमा सुबुंफोरनि थाखाय मोनसे जाफुंसार आरो जथाय रोंमोन्दांथि सोरजिनो थाखाय गोरलैयै खामानि मावनो खावलायदोंमोन। रिभिउ मेलआव BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीप, क'क्राझार डिपुटि कमिशनार मासान्दा एम्पार्टिन, पुलिस सामलायगिरि पुष्पराज सिंहजों लोगोसे BTCनि गुबुन गुबुन नेहाथारि आरो बिफाननि गाहायफोरजों लोगोसे गाहाय मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। थामथि खौराङाव दङ चिराङाव जाथाय डाम्पारआ स्कुटि सालायगिरिनि जिउ खहा खालामदों। बृहस्पतिबारनि सानजौफुआव चिरां जिल्लानि सिमाजों नांजाबनाय बङाइगाव जिल्लानि राखालदुबियाव माहारियारि राजा लामा 27 आव मोनसे गिख्रंथाव सौग्रावनाय जाथाय जादों। रिपर्टनि बादियैब्ला AS26AC0178 रेजिस्ट्रेशन नम्बरनि गोख्रै खारनाय डाम्पारआ स्कुटि सालायग्रा फरायसाखौ जायगायावनो जिउ खोमायो जेब्ला AS26G7006 रेजिस्ट्रेशन नम्बरनि स्कुटारआ उल्था फारसेनिफ्राय फैगासिनो दंमोन। डाम्पारजों सौग्रावनानै थैनाय हिन्जावसाखौ पलिटेकनिकनि फरायसा सन्जुना ब्रह्म चिरांनि होनना बुंनाय जादों, नाथाय आबुं सिनायथिखौ रादाब लिरनाय सिमाव मिथिनो मोननाय जायाखै। बे समावनो जाब्रबथायनि उनाव डाम्पारनि सालायगिरिया जायगानिफ्राय खारलांदोंमोन। दायो जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुवाहाटी पुलिसआ दायखौ फोजोबस्रांदों, खावनाय गारिफोर बोखांदों, गोमानाय उन्दै गथ'साफोरखौ रैखा खालामदों। नोगोर नाङैनो जाफुंसार अपारेशननि मोनसे फारियाव गुवाहाटी पुलिसआ खावनायजों लोब्बा थानाय गोबां सुबुंफोरखौ खादोंमोन आरो गोमानाय सानै उन्दै गथ'साफोरखौ नागिरनायजों लोगोसे खावनाय गारिफोरखौ बोखांनो हादोंमोन। मेघालय पुलिसनि हेफाजाबाव गीतानगर पुलिसआ मेघालयनि जुवाई पुलिस थानानि सिङाव थानाय मुक्तापुरनिफ्राय खावनाय गंसे मटर साइकेल बोखांनो हायो। बे समावनो भांगाघर पुलिसआ सानमारियाव खावनाय गंसे स्कुटिखौ नागिरना दिहुनो, जायनि जाहोनाव आरोबाव साखा खबनै गारि बोखांनो हायो। गुबुन मोनसे गेदेर जाफुंसारनायाव पल्टन बाजार पुलिसआ सानै गोमानाय उन्दै हिन्जावसाफोरखौ जाफुंसारै रैखा खालामनो हादोंमोन। सासेया बरपटारनिफ्राय आरो गुबुन सासेया दिघलिपुखुरीनिफ्राय। सासे दायनिगिरि प्रेम सिंह, 18 बोसोर बैसो, जाय डिमापुर, नागालेन्डनि थागिरिमोन, मोनसे जाथायजों सोमोन्दो थानाय समाव खाजादोंमोन। गारि खावनायनि सायाव सोलिबाय थानाय सिग्रोमनायनि बाहागो महरै बशिष्टा पुलिसआ लालुनगावनिफ्राय जिसु बर' उर्फे हारू, 27 बोसोर बैसोखौ हमदोंमोन। फारसेथिं दिसपुर पुलिसआ गुबुन सासे बाइक सिखाव रबिउल सरकार, 30 बोसोर बैसोखौ खिसनिधानी मस्जिदनि साखाथियाव खावनाय मटर साइकेलजों लोगोसे खायो। बेनि अनगायैबो पल्टन बाजार पुलिसआ बशिष्टा सारियालिनिफ्राय सासे वान्टेड बाइक खावग्रा शाहिदुल आली, 34 बोसोरखौ खादोंमोन। बिथांखौ गासै नोगोराव गोबां गारि खावनायफोराव लोब्बा थानायनि सन्देह खालामनाय जादों।
जाफुंसार अपारेसनफोरा आयेन आरो आब्रुथिखौ लाखिनो आरो रायजो राजानि रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय गुवाहाटी पुलिसनि रादायखौ दिन्थियो। द'थि खरावनो दङ ब्रह्म धर्मनि 120 बोसोर आबुं जाबाय। जारिमिननि साखि बनागुरि गोसोखां बिजाब फोसावदों। डिजिटेल खौरां हराकात ब्रह्म धोरोमनि 120 बोसोर आबुं जानायखौ नोजोर होनानै कक्राझार जिल्लानि बायनागुरियाव पर्बतजरा ब्रह्म धर्म समिति आरो कक्राझार जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि बानजायनायाव बुधबाराव माघी पुर्णिमानि सानाव मोनसे गिदिर हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे फालिथायाव जारिमिननि विटनेस फ्लडिं मुंनि गांसे गोसोखांथि बिजाब फोसावनाय जादों। बे बिजाबखौ बेखेवना होदोंमोन गसाइगाव बि.एड. फरायसालिमानि गोरायुं आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि ड. अजित बर'आ। गोसोखां बिजाबखौ फोसावनानै ड. बर'आ बुंथिनि सोमोन्दै बुङो दि 1905 मायथाइयाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ ब्रह्म धोरोमाव जुरिजेनदोंमोन। ब्रह्म धोरोमाव आगान होखांनायनि उनाव बोसोरसे फरायखांनायनि उनाव बिथाङा 1906 मायथाइनिफ्रायनो बर' समाजाव ब्रह्म धोरोम फोसावनानै बर' समाजनि राव, हारिमु आरो आरिमुखौ रैखाथि होबोगासिनो दं। बेनिखायनो कालीचरण ब्रह्मनि आदर्शखौ फोथांना लाखिनाय आरो फोसावनाया जों बयनिबो बिबान। ड. बर'आ बिटिआर सोरखार आरो आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ आसाम आरो भारतनि गासै सोलोंथायारि फसंथान आरो धोरोमारि फोरबोफोराव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखा गायसननो खावलायो। पर्बतजरा ब्रह्मनि मुसुखा पर्बतजरा ब्रह्म धोरोम समितिनि आफादगिरि बिश्व कुमार ब्रह्मनि मासि सामलायनाय मेलाव साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि जनिल कुमार ब्रह्म आरो ड. अजित बर', बड' समाजनि आफादगिरि बिनुधर बसुमतारी, गौरीकान्त ब्रह्म, निरन्जन ब्रह्म, धारुन मोसाहारि, जमुना बर', ड. देबजित ब्रह्म आरो बायदि बायदि सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।